Mana logoफोर समखौ माबायदि तो हेलो लोगोफोर गुड आफ्टरनून टू यू लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो ना तो सासे लोगोनि माने 250 गोदान लाबोबाय आरो ना लोगोआ नायदो लोगोफोर हेभि आरो ना टेस्ट राइड खालामबाय आं आरो तो नोंथांमोना माबायदि मोनदों बायोबा नै माबा 1,30,000 नि हरगोन आरो ना लोगोफोर लायोबा दाबो जेबो जायाखै कन्डिशना माने फुल हेभि आरो ना दाबो माने गारिखौ नायनानै लांफैदो लोगोफोर नोंथांमोना फसायोबा माने गोसोबायदि नायना लांफैयो आरो ना टेस्ट राइड होनानै नोंथांमोना माने बायनो गोसोबा कमेन्ट खालाम बेनो आरो ना लोगोफोर आरो नाम्बार नांगौबा बिहरबानो जाबाय आरो ना कमेन्टआव 1,30,000 बा हरगोन आरो ना नायदो लोगोफोर हेभि कन्डिशना 250 गारिखौनो सालायनाय जाया आरो ना बेसेबां किल'मिटार थांखो सालदे हा ओइ दानस्रां बेसेबां किल'मिटार नायलाय 6,000 6,000सो थांबाय आरो ना माबाया किल'मिटारा तो गारिया मोजां आरो ना हेभिनो दं टेस्ट राइड खालामबाय लोगोफोर आरो साउन्डखौ नायदो नोंथांमोना मिउटआव नालाय सालदे 1L30 नि हरगोन आरो ना 250 नोंथांमोना 250 सालायनो इन्टारेस्टेड बा लांफैदो आरो ना लोगोफोर आंहाथ' लानोसो लुबैबायमोन जाबाय साउन्डखौ खोनासंदो लोगोफोर सिना ए मिथिलुबाय दा Mana logoफोर समखौ माबायदि मोजां ना सालदेमोन नोंथांमोना साउन्डखौ माने माबायदि खोनादों नोंथांमोना कमेन्ट खालामदो तो लोगोफोर बेनो आरो ना नोंथांमोननि थाखाय भिडिअ गोदाना माने नोंथांमोना सिगाङावनो थांदोंल' नायनानै बुजिखादों जानांगौ तो माबायदि कन्डिशना नायदो 250 फुल LED आरो ना लाइटआ तो लोगोफोर जास्ट कमेन्ट खालामहरबानो जाबाय ना नाम्बार नांगौबा माने बिहरबानो जाबाय आरो ना लोगोफोर 250 गारि सोरबाफोर सालायनो गोसोबा लानो हागोन 1,30,000 नि आरो ना फुल कन्डिशन मोजाङैनो दं आरो ना हेभि निउ कन्डिशन तो बेनो आरो ना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोना नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर नोंथांमोना फसायदोंबा फसायदों फसायाखैबा फसायाखै मानि थाखाय फसायाखै नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर अब्लासो आं मिथिगोन आरो ना तो आंथ' जोबोद फसायबाय कन्डिशनखौ नायजोब्बाय नांगौबा नोंथांमोननि थाखाय एसे टेस्ट राइड होनो हागोन आं तो नोंथांमोना नायलांदो लेट्स गो नायदो लोगोफोर माबायदि नांदों लोगोफोर लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव आरो ना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों तो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो ना नोंथांमोना लानो गोसोबा कन्टेक्ट ना मा होनो लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जास्ट नायनो थाखाय बाय बाय सी इउ इन द नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय